एडिशनेल डिस्ट्रिक्ट कमिशनार सर तथा आईसी सब डिविजनल ऑफिसर Good morning लोगोफोर दिनैनि सानाव गासैनिसिमबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे ओमफ्राय थरायनाय ओरैनिफ्राय जानायनि बुथुमगासिनो लाना थांलायबाय आखायाव नै माने उथिनानै उन्दुनानै उथिबानो माने जानायनिखौल' नागिरो मा दं मा गैया जानायखौल' नागिरग्रा जादों मानसिया ओरैबायदि जाफुदों माने ओमफ्राय माने दा दिनैथ' इन्डिपेन्डेन्स डे नालाय गासैनिसिम गोसो गोरबोनिफ्राय इन्डिपेन्डेन्स डे मा होनो हो गासैखौबो मा होननो सानो नोङो जोंनि लोगोफोरखौ Happy Independence Day. माया Happy Independence Day. सालायनो थांलाय जों जानानै ओरैबायदि बिराद Independence Day. बिराद पिकासावदो मेक्स नायो ओमफ्राय दाना आङो फुंनि 7टा जाबाय ओमफ्राय जोंनि सालबारियाव बिदिनो प्रग्राम जायो नालाय पेरेड गायो नालाय बेखौनो नायनो थांनो नागिरदों आङो बेनिफ्राय दा थरायनायाथ' थांनो हाया मानसिया बिराद दुखु जानानै जानायखौल' माथा मारिबाय दं एख' माथा मारिया दायो खालि जानायल' नांगौ इनो इनि बादै एख' गैया नेक्स्ट ओमफ्राय दा आं नायनानै फैनि माबायदि पेरेड गानायखौ माने मोजां नुयो नालाय ज' ज'नो बेनिफ्राय दा नायनानै थरायनानै खोन्थाफैनोसै आरो नुबाय नै बबेबा जुदि गोदान गाननानै गारि सालायदोंबाथाय बेफोरबायदि गाखोफैखागोन आरो ओरैबायदि मानसि नुबाय साला मा होनबावगोन मेक्स बहा थांदों नोंलाय हो जाम्बा नों बहा थांदो थां नुबायनो नै बाब दि थां आं दायो मेथाइ लाबोनो थां जुस लाबोनो थां जुस लाबोनो थां चिकेन लाबोगोन आं दायो चिकेन ओरैबायदि माने गस्ला गोदान गाननानै जुदि गारियाव गाखोनो सालायगोनबाथाय गाखोफैग्रोखागोन आरो गावसोर इनो नुबाय नै थांफाथारगोन आरो माने इनिया गोसोआ ओरैबायदि नङा हो थांफाथारनो लुगैदों हो ब्रो मोनाव सुहाब्रा आखाइखौ आइया अरसा ज'नो जाखागोन थोला ओमफ्राय ससे फिदिंनानै खनसे गालांथारनांगोन आरो बेखौ नङाबा माने गोसोआनो खस्थ' जाया नायना गाबख्रावबाय थायो ओमफ्राय नुबाय नै थां Con digang đấy. Digang deh, con sẽ. गाखो Max. Bilang gथ' बायदि जाथारबाय बाबु फिसाया मेक्सआ फैदो बाय फै ओंखार मेथाइ लाबोगोन फै दा फै हमथायाबा थानांगौ फै मैनो फैलाया नुदोंना फै नुबाय नै बोरै जायो नुबाय इनो मिथा लाबोगोन र' नोंनो दायो जुस लाबोगोन आं जाम्बा माया गेदावना दोन ओरैबायदि गेदावना दोन Hai Max, Kang Revit थांबाय ना थांबाय र' आगान नानसै नोंखौ आगान नानसै र' होरो ओइनो आगान सोलानाङा आंखौ सोलानाङा आं माबा जादो येस थां थांफानोसो जुजिबावदों नुदों गैला मोनहैबाय इयो थांबाय नुदों इनो माबायदि बेसेरा हाबलांनो हाला नोङो देरबाय दा मेथाइ लाबोगोन फै मेक्स मेक्स दा मेथाइ लाबोगोन फै बहा खुरख'लायदो बा दा मेथाइ लाबोगोन फै दा मेथाइ लाबोगोन नाय गांगाथफा नाय नों थांबा माबायदि जायो नाय नुयो इखौ नुयो बेसे दुखु मालिका थांबाय मेक्स फै हामा फै ओंखाम जानो फै ओंखाम नादो आलुदो फै हामा फै
यहाँ हमारे श्रद्धार एडिशनल डिस्ट्रिक्ट कमिशनर सर तथा आईसी सब डिविजनल ऑफिसर महोदय was in designated parade ground চাৰিওফালে এপাক ঘূৰিব বাছনি কৰিবলৈ তিনিজন বিশেষ ব্যক্তিক দায়িত্ব অৰ্পণ কৰা হৈছে তেওঁলোক হ'ল সোৱানাছ ইয়াছমিন চিআই চিমলা দুজন শ্ৰদ্ধা ব্যক্তি আপোনালোকে দেখিছে প্ৰথমজন হ'ল পেৰেড কমাণ্ডাৰ SIU আপোনালোকৰ সন্মুখত চৰৰ পৰা অভিবাদন ল'বলৈ আহি আছে গুড শ্বেপাৰ্ড নেশ্যনেল স্কুল আপোনালোকৰ সন্মুখত শালবাৰী ছিনিয়ৰ ছেকেণ্ডাৰী স্কুল গাৰ্লছ কমাণ্ডাৰ ভাগ্যশ্ৰী গয়াৰী ফ্লেগ কমাণ্ডাৰ বিজয়থী গয়াৰী আপোনালোকৰ সন্মুখত গুড শ্বেপাৰ্ড নেশ্যনেল স্কুল বয়জ কমাণ্ডাৰ বীৰু ৱাৰী ফ্লেগ কমাণ্ডাৰ অভিজিত বড়ো গুড শ্বেপাৰ্ড নেশ্যনেল স্কুলক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আপোনালোকৰ সন্মুখত গুড শ্বেপাৰ্ড নেশ্যনেল স্কুল গাৰ্লছ কমাণ্ডাৰ সুজুমতী খেৰকটাৰী কংকন ফ্লেগ কমাণ্ডাৰ ক্ৰিষ্টিনিয়া বসুমতাৰী আপোনালোকৰ